सानखायनाय बरम गोनां बिप्र कुमार जमातिया महोदय जों बनिपरे हाहायनो दिनै गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट एन्ड कालेक्टर बन बाहायनो आसक थायनानै कबकजावो बनिपरे सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बन बाहायनो कबक जानाय आसक थायनावै मोजां सबादा मोजां जानाय फारि ताबक जों सिनि बरम गोनां हदा अकरानि याक्तै खालायै जों बरम रलाय दङो बरम बला याफायफ्र दिनै खथु तै खथु याफाय दंफ्र जों जतन दिनै फायसक फायजाक बरम जतन मोजां रलायबाय जागोन याफा खरमाने बिसिंतै जों जत दिनै हदा अकरा बरम रय तंबाय जावो दिनै बरम गोनां अर एलाकानि बिधायक बन बनिपरे हाय रय बन दिनै डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट कालेक्टर बन अर हायनो बरम रय दङ दिनै हा हदरा करानि याक्तै खालायै फारि जों बरम याफाय दंफ्र जतन याफा खरवै बरम मोजां रय दंवानि बाङै याफा खरवै जों बरम रबाय जेरै नै आं कबक जानाय जत दिनै फायसक फायजाक बन हहम दतमनि बिसिंतै हाय जों बरम रलाय दङो फारि ताक जों हाय बरम रलाय फैनाय जोंनि हासालनि फायसक फायजाक जोंनि हदाबाय गोरोंजाक सब समायावनो स्वामी श्री शरदपुरी महाराज जी सब समय सिद्धालय आश्रम बेलाय साकथारजाक जोंनि हदानो बिभिन्न सामं बतांग चुबावै दंजावो बनि लगे लगेनो अर जों ताबक बरम रफिनाय जोंनि खा गोनां माया गोनां जोंनि अर गवापप त्रिपुरानि अनारेबल मिनिस्टार फाइनान्स एन्ड प्लेनिं कमिशननि बनि मानगोनां मन्त्री प्रनद सिंह राय महोदयनो बरम रयतंगो बनि लगे लगेनो हाहाय बरम रयतं फैनाय जोंनि अ एलाकानि विधायक तथा टिकेट चाकमा महोदयनो बाहायनो जों वैतंगो बरम रवैतंगो बरम बलायनो जों जोंनि हा हदाक्रानि याक्तै रलाय तंजावो जतनो जों याफानो खर लाबे जाति होनै कबक जावो फारि जों बनिपरे हाहायनो yang जोंनि हाहायनो yang पूर्ण चन्द्र जमातियानो बाहायनो जोंनि हदाकरानि याक्तै खालायै बरम रवै दङ बनि लगे लगेनो दिनैनि अर फायसक फायजाक जोंनि हना आं कबक जानाय बासा लायबाय जाने जोंनि बाबा गरियानो जों ताक साथि सक माने बिसितै जों ताबक खनु लायबाय जाने फारि जों Goria joton no listen pal kulum jak joton iska baba Goria joton no listen pal kulum jak Chini bukha bising ole nang le phai ha phai di Chini bukha bising ole nang le phai ha phai di nang si nang si nang si nang si nang si no karom jak saryanon rang rai rodi sang siano sirodi saryanon rang rai rodi बुइसुनि सानजा जराव जत न खुलुमाया फारो पहिलाव तिनिनि पान्दानि अजामा तेचिनि हदा अक्रा बरम गोनां बिप्रक कुमार जमातिया बनो खुलुमाया फारो फायसक फायजाक चिनि रज इनाग्रेटर चिनि हेज एक्सेलेन्सी गवर्नर अफ त्रिपुरा बनो पहिलाव हामजागमा ते खुलुमाया फारो तेबि फायसक फायजाक चिनि अनरेबल फाइनेंस मिनिस्टर बनो बहायनो खुलुमाया फारो फायसक फायजाक चिनि बरम गोनां एमएलए बनो बहायनो खुलुमाया फारो तेबो चिनि प्रिंसिपल सेक्रेटारि ल फार्मर प्रिंसिपल सेक्रेटारि अफ ल चिनि बरम गोनां दाता मोहन जमातिया फायसक फायजाक चिनि बसकांगो हदा अक्रा नायकल फां बरम गोनां पुलेन्द्र कुमार जमातिया चिनि
Korbokni SDM hodani advisor boromganang Samjay Jomatia chini advisor Jomatia hoda boromganang Bichitro Mohan Jomatia Baba Goria Mission President boromganang Mohitlal Jomatia teibo chini JDC Chairman boromganang Jyoti Jomatia Kila BSC Chairman boromganang Bagan Hori Molsom teibo Sinaro Paisok Paijak School of Science ni founder bon bahai hamjang maya faru Paisok Paijak joto chini hodani kormokorta tei chini Maharani Sudakhina Committee ni beri bodolongno khulomaya faru Beskango asok tongnai tei melawo guri tongnai joto takhok tei buhok sono khakaham tei hamjang maya faru Buishuni tero kisa kok sawono chini beskango tini dignitaries rok chini guest rok tini mahaike opportunity mawani si onek sengu pheba chini je oro jaga phainai rok deputy rok chini mutai khulon Baba Goria no khulonai hanai phainai rok tini chini neta rok ni kok chini guest rok ni kok kaham khe khnai thangni nangmani je phainai chalo chini Jomatia hodani bwsarok bahaike